ओंखायनो बे मिशन आरो भिजन गैयै दोलो हिसाबै बिथांमोननि सरकार सालायनायाव बेबायदि माखासे गोरोन्थिफ्रा जाखागोन। It has gone unheeded till now. These rights are enshrined in the UNDRIP or UNDRIP in clear terms. आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननिसिम सिगांग्रो जासिग्रोनाय थाबाय आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। दा नैबे बर' हारि एबा बर'नि सायाव जोंना खोथा बहनदों जे बड' वुमेन जास्टिस फ्रामनि जे एक्स होननांगौ जाहैबाय। नै दा EPB निबो जे प्रेसिडेन्ट जे मानाव गेदेर डक्टर अनजालि प्रभा दैमारि जे मेडामा मा खोथा बहनदों नोंथांमोनहा निस्सय भिडिअखौ नायलांजोबोबा बुजिगोन। आरो दे NDFBआ बर' हारिनि थाखाय माबायदि खोथा बुंदोंमोन बा जोंनो बे मोनसे प्रग्रामनि गेजेराव डिमान्ड खालामदों एबा बुंथिनानै होदों। फैदो जों बिदिबा भिडिअखौ सुरु खालामनि। थारमानि बे बाव थाङैनि सिगां दा आं नोंथांमोननि सायाव जे बुंथिग्रोनो सानदों। दा फैबाय थानाय जे बिधान सभा जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव UPPL राजनिति हान्जानिफ्राय जे मानाव गेदेर प्रमद बर' सारा जे UPPL राजनिति हान्जाखौ जे बिधान सभा बिसायख'थियाव NDA जों बिसोरबो थाफानानै सरकार खुंगोन नामा नोंथांमोनहा निस्सय भिडिअखौ नायनानै लाग्रो। नायखांनायनि उनाव नोंथांमोनहा सोरनो भटखौ होगोन होआ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो। गुबैयै जोंनि गोदान टंला समष्टि आरो आगुनि जोंहा BTC हिसाबै सोलिबाय थानाय मदुइबारि समष्टि बिनि जोंनि माखासे बिबानगिरिफोरजों सावरायनायनि हाबाफारियाव नुजाफैदों आरो बयनोबो गोदान बोसोरनि आङो गाहाम हामलायनाय बावदों। मागो दमासि फैगासिनो दङ, बेनिबो गाहाम हामलायनाय आं बयनिसिमबो बावदों आरो बयबो मिजिंथिदों जे फैबाय थानाय समाव मोजां मोनसे परिबेसाव बयबो संसार जानो हागोन आरो आवगायलांनो हागोन। इलेक्शन फैबाय, इलेक्शननि थाखाय UPPLआ प्रिपेयार जागासिनो दङ आरो फैगौ जानुवारि दाननि जोबनाय फारसे जोंहा मिरु कनफारेन्स दङ आरो बे मिरु कनफारेन्सआवनो इयुननि हाबाफारिफोरखौ जोङो फोसावगोन। BTC सरकारा मोनसे डेम'क्रेसि, नाथाय सिगांनि सरकारा मावना गालांनायफोरखौ उननि सरकारा फैनाय लोगो लोगोनो राजा बायदि गासैखौबो जोगारजोब्बाय। बे बेलायाव मा बेफोर बाथ्राखौ BPFआ बुजि मोननाय नङा, खारन डेम'क्रेसिखौ BPFआ जोबोद खम बुजियो आरो बिनिखायनो बिसिनि समाव माखासे हिंसायारि जाथायफोर बेबायदि गाज्रि गाज्रि थासारिफोरा जायो। दा नंखायनो UPPLआ जिफोर खामानिखौ मावदोंमोन, जोङो थानसालिफोर लुनायाव गिबि जों मदद खालामदोंमोन। गोबां समाजनि गोनां गोनां फसंथानफोरखौ जोङो लुनायनि थाखाय सरकारनिफ्राय डाइरेक्ट मदद खालामदोंमोन एबा स्किमफोरखौ लादोंमोन। बिथांमोना सरकाराव फैनानै गोबां लामा, गोबां दालां, गोबां फरायसालि, गोबां जातीय अनुस्थानफोरनि जों होनाय स्किमफोर आरो लोगोसे बिथांमोनखौ नुनो मोनदों जे बे गोनां गोनां स्किमफोरखौ बिथांमोना दानजोबदों। सुपार 50याथ' बिराद इम्पर्टेन्ट। दा बावैसो जि रिजाल्ट जाबाय बेवहाय सा-70 जोंनि ओनसोलनिफ्राय सा-17 जोंनि ओनसोलनिफ्राय मेन्सआव पास खालामनो हादों आरो इयुनावबो बियो जोबोद मोजां जालांगोन जिखिनिया ट्रेनिं मोनबाय। दा नंखायनो बे मिशन आरो भिजन गैयै दोलो हिसाबै बिथांमोननि सरकार सालायनायाव बेबायदि माखासे गोरोन्थिफ्रा जाखागोन आरो गोरोन्थिखौ बिथांमोना मावखागोन। मानोना बिथांमोना जेबो मिशन आरो भिजन गैया आरो रायजो राजानि फारसे जेबो साननाय गैया। दा नंखायनो दिनै जौ जुवा बायदिसिना थासारिफोरा बिराद बारा जानो हमदों। दा बेखौ लानानै रायजो राजाफ्रा बयबो नुदों आरो UPPLआ बेबायदि थासारिजों जों मालाबाबो कमप्रमाइज खालामनाय नङा। जोङो जोंनि एजेन्डाखौ लानानै जों खामानि मावलांगोन। टंला समष्टियाव बिजाथि जाबाय नामा? बिजाथिखौ जोङो जोंनि जि 15 समष्टि जेरावबो फाइनाल जों दाबो खालामाखै। जिखिनि जोंहा MLAफोर दङ माखासे बेवहाय जोंहा बिजाथि हिसाबै दंखायो, खिन्थु गोबां जायगायाव गोदान समष्टि हिसाबै बेवहाय बिजाथिफोरा जोंनियाव फैदों बा जोंनि पार्टिनिफ्रायबो माखासे बिजाथिखौ जोङो थिग खालामदों। BTCनि बाहेरावबो माखासे सिटफ्राव MLA सिटफ्राव बिजाथिफोर ओंखारदों आरो जोंनि पार्टि दानायनि बाथ्राखौ इतिमধ্যे माखासेया फैनानै रिकुवेस्ट खालामदों आरो बे हिसाबै जोंनि खामानिया सोलिगासिनो दं।
फैबाय थानाय समाव इउपिपिएलआ सोरजों थागोन बेनि थाखाय जोङो समाव फोसावगोन जोङो जोंनि कनफारेन्सआव जोंनि फिउचार कोर्स अफ एक्शन आरो डिसिसनखौ जोङो फोरमायगोन Respected Chairperson, it is my great pleasure to be here and represent the indigenous Boro people from the Northeast India. Boro is the single largest indigenous community in the entire region of the Northeast India. But they are politically deprived, economically subdued, and socially backward. For ages, Boro people have bore the brunt of suppression and oppression of dominant and advanced group of people. Therefore, to live with dignity and honor in their ancestral land, the Boro people have been fighting for the right to self-determination. This has led to gross human rights violation committed by both state actor and non-state actor. Our young population has suffered immensely due to conflict situation. Many youths were killed in fact encounter, and many were maimed for the life, along with women stigmatized with sexual exploitation. Respected Chairperson, Boro people have been engaged in democratic as well as armed movement for their rights, political rights, social rights, economical and cultural, since independence of India 1947 and prior to it. But it has gone unheeded till now. These rights are enshrined in the UNDRIP or UNDRIP in clear terms. The National Democratic Front of Boroland and all Boro Students' Union are now engaged in peacenik for political solution of vexed Boro issues. But the insincerity of government of India is evading solution, further aggravating the situation in Boroland. These situations create a fertile ground for human rights offenders. Few recommendations. The government must recognize the indigenous people of India and restore all their rights as per UNDRIP. The government and other agencies must work to respect and restore the culture and language of indigenous Boro people. The government should protect the land and indigenous and tribal people. The government of India must find amicable solution to political issue of Boro people without delay. The government must not only make the education free and compulsory, but also must